फिरफिलाखौ बिरहोनो थाखाय बे समाव गुरै खावलायबाय। बयखौबो फिरफिलाखौ मान होनो थाखाय खावलायबाय। फिरफिलाखौ गाननाय जोमनाय ट्रेडिशनेल ड्रेसफोरखौ बिथांमोना मोनसे एक्सपोनि गेजेरजों बिथांमोना देखायदों। बेहाय फाननाय बायनाय जायो। हयथ' जों आसा खालामदों जे जोंबो बर' कसारी गावारि खुंथायाबो जों बेखौबो जोङो मोनसे समाव जों लांबाय थानांगोन। दा बेनिखायनो जोङो दा जों बियाब दानायनि खोथाखौ जोङो माखासे समफोराव जों बुंलायबाय थादों। बेखौ जों सम सम सावरायलायनायनि गेजेरजों हयथ' बेखौ जों सुफुंनो हागोन, जों बेखौ मिजिं थिदों। आरो बे समाव आङो गोलाव बुंनो नागिराखिसै। हयथ' दिनै फिरफिला जिहेतु बिर होदों, हयथ' फिरफिलानि सायाव एसे फंनैसो जास्ट जोंनि गेजेराव हांख्रायजानाय आलासि महरै बाहागो लाफैनो हागोन खौसेथि बर' सुबुं आफादनि मानगोनां बोसोनगिरि लोगोसे एसबि बड' गोजौ फरायसालिनि मानगोनां आफादगिरि मनरन्जन बसुमतारी, मानगोनां बिथां गौसामा मासियाव फैनो हानाय साबायखर थाबाय। जोंनि गेजेराव हांख्रायजानाय आलासि महरै बाहागो लाफैनो हागोन खौसेथि बर' सुबुं आफादनि मानगोनां बोसोनगिरि लोगोसे एसबि बड' गोजौ फरायसालिनि